खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। नोगोरमा पुलिसा ट्राफिकनि सुबिदाखौ मोजाङै खालामनो हानजा सुरनायखौ होबथादों। कक्राझारनिफ्राय लांखारनाय उन्दै हिनजावसाखौ बिहाराव रैखा खालामबाय। लामा जाब्रबथायाव सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। सिंगापुराव दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नैथि सान। थगायनायनिफ्राय साइबार पुलिसा नोगोराव 80,000 रां बोखांदों। कार्बि आलं पुलिसा जब्द खालामनाय सनाखौ निलामि खालामदों। गसाइगावआव 515थि मुलुग जोहोलाव सिलाराय सान फालिदों आख्रासुवा। नम्रता ब्रह्मखौ बाक्सा जिल्ला एबसुआ बरायहैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। ट्राफिकनि होंगो दोंगोखौ होबथानो आरो रायजो राजानि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय गुवाहाटीनि पुलिस कमिशनारनि मावख'आ गुवाहाटी नोगोरमानि सिङाव गासैबो रोखोमनि हानजा सुरनायखौ होबथानो मोनसे बिथोन फोसावदों। मख'नो गोनांदि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 नि धारा 163 नि सिङाव फोसावनाय बे बिथोननि थांखिया असुबिदाखौ बाङाइ खालामनाय आरो होंगो दोंगोखौ होबथानाय। बे बिथोनाव मख'नाय बायदिब्ला गोबां रोखोमनि हानजा सुरनाया गोबां समावनो गोबां ट्राफिकनि होंगो दोंगो जाहोयो, जायजों गारिफोरनि उदां थांलाय फैलायाव गोहोम गोग्लैयो आरो दावबायारिफोर आरो नोगोरारिफोरा असुबिदा जायो, जायजों नोगोरारिफोरनि थाखाय जेंनाफोरबो सोमजिनो हागौ। मख'नो गोनांदि गुवाहाटीनि पुलिस कमिशनारेट इमदाद आलीजों फोसावजानाय बे बिथोना नोगोरमायाव हरखाबै गोहोम गोग्लैगोन। बबेखानि बे बिथोनखौ सिफायनाया भारतीय न्याय संहिता 2023 नि धारा 223 नि सिङाव साजा होजाथाव जागोन होननानै पुलिस सुलुङाव फोरमायदों। सासे उन्दै हिनजावसाखौ कक्राझारनिफ्राय लांखारनायनि उनाव बिहाराव रैखा खालामनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला सासे उन्दै हिनजावसाखौ कक्राझार जिल्लानि काजोलगाव पुलिस थानानि सिङाव थानाय मल्लिक पारानिफ्राय बिहाराव लांखारदोंमोन होननानै पुलिसा फोरमायथिदों। बे जाथायनि लांखारग्रा गुबै दायनिगिरिखौ धुबुरी जिल्लानि बिथादुवारी गामिनि आजिमुल हक होननानै सिनायथिनो होदों। रिपर्ट बायदिब्ला गोमानाय जाथायनि खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो नखरनि सुबुंफ्रा काजोलगाव पुलिस थानायाव एफआइआर होनानै केस रेजिस्टार जानायनि उनाव पुलिसा संदाननायनि गेजेरजों लांखारनाय हिनजावसाखौ रैखा खालामनानै दायनिगिरिखौ खानो हायो। गुवाहाटीनि जीएस र'डआव मंगलबारखालि मोनानि समाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गोख्रैयैनो खारबोनाय गंसे डाम्पार गारिया लामायाव थाबायनाय सासे सुबुंखौ सौख्रांनायनि उनाव साखाथियावनो दोननाय गंथाम गारिखौबो सौख्रांहैनानै गोबाङैनो खहा खालामदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बबेखानि गारिखौ सालायनाय समाव ड्राइभारा गोबाङैनो जौ फेनायमोन। बे जाब्रबथाय जानाय AS 25CC6856 नाम्बारनि डाम्पारखौ पुलिसा जब्द खालामनायजों लोगोसेनो गोब्राब जोखोम जानाय सुबुंखौ गोख्रैयैनो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। दिनै सिंगापुराव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नैथि सान। एडभान्टेज आसाम 2.0 नि थाखाय फोसावदिंनायाव मुखुब थानाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनैनि समाव सिंगापुराव दंहैयो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै सिंगापुरनि सोरखार आरो उद्योगपतिफोरजों लोगोसेनो एडभान्टेज आसाम 2.0 एबा आसामाव रां इनभेस्ट खालामनायनि बागै सावरायो। गिबि मन्थ्रिया दिनै सिंगापुराव मोनसे गेदेर रड श'आव बाहागो लायो। बे रड श'नि हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिंगापुरनि लेङाइ गाहाय मन्थ्रि गेन केम जांगखौ लोगो हमो आरो आसामाव रां खाथायनाय, आसामनि रांखान्थि थासारि, सेमिकन्डाक्टर प्रजेक्टनि सायाव सावरायो आरो गिबि मन्थ्रिया सिंगापुरनि रां खाथायगिरिफोरखौ एडभान्टेज आसाम 2.0 नि थाखाय हांख्रायो। गुवाहाटीआव मोनसे सोमोनांथाव जाथाय। मख'नो गोनांदि रुक्मिणी नगरनि सासे थागिरिया सासे अनलाइन थगायग्रा एबा जाख्लग्रानि जेयाव गोग्लैनानै 80,000 रांनि खहा जादोंमोन। बबेखानि साइबार पुलिस हानजाया बे जाख्ल'नाय रांखौ जाफुंसारै नागिरनानै दिहुनदोंमोन आरो आबुं रांखौ मोनफिनदोंमोन।
बे जाथायनि बागै थगायजानाय सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला जाख्लग्रानिफ्राय मोनसे खौरां मोनदोंमोन जाय गावखौनो खैफोदाव गोग्लैनाय सोमोन्दोआरि होननानै दाबि खालामदोंमोन आरो अनलाइनाव रां दैथायहरनो थाखाय थगायनाय जादोंमोन। बेनि उनाव बे जाथायनि अजद बायदियै गोख्रैनो साइबार पुलिस हान्जाया थगायसुला सुबुंखौ नागिरनायाव जाफुंसार जानो हादोंमोन। मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों कार्बि आंलं पुलिसआ जब्द खालामनाय गासै 8.133 किल'ग्राम सनाखौ जिल्ला खुंथायनि गेजेरजों निलाम खालामनायाव जाफुंसारदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे सनाखौ दिलाइ पुलिस थानानि केस नम्बर 6121 नि गेजेरजों जब्द खालामनो हानाय जादोंमोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि रायजोआव सनाखौ फाननो हाना गासै 6,63,37,629 रां मुलाम्फा खालामनाय जायो। बबेखानि बे निलामि खालामनायखौ सोरखारनि स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडिउर्स एबा SOP आरो बिजिरसालिनि बिथोन बायदियैसो खालामनाय जादों होननानै रिपर्टआव फोरमायथिदों। 515थि महावीर सिलाराय दिवसखौ गुबुन गुबुन फोलेरारि हान्जाफोरनि नुजाथिनायाव दिनै 12 फेब्रुआरि खालि गाजा गोमजायै फालिनाय जायो। गासै रायजोजों लोगोसेनो बे सानखौ दिनै क'क्राझार जिल्ला कमिटिनि नाजानायाव आरो श्रीरामपुर, जारागुरि, माथियापारा, गुरुपेला ओनसोलारि आफादनि हेफाजाबाव श्रीरामपुर सियामागुरि फोथाराव गुबुन गुबुन हाबाफारिजों फालिनाय जादों। बे हाबाफारियाव आख्रासुनि मिरुनि गाहाय नेहाथारि सुनाधर राय, आख्रासुनि जिल्ला कमिटि, आख्रासुनि सोनाब क'क्राझार जिल्ला कमिटि, श्रीरामपुर, जारागुरि, माथियापारा ओनसोलारि आफाद, गामिनि बैसोगोरा गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफ्रा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिनि गेजेरजों आख्रासु एबा दुलाराय कच राजबंसि फरायसा आफादा आसाम सोरखार आरो मिरु सोरखारखौ कच राजबंसिनि दाबिफोरखौ थाबैनो सुस्रांना होनो खावलायदों। उत्तराखंडआव खुंफुंजानाय नेशनेल गेम्स एबा हायुङारि गेलेमु बोरला गावनाय बादायलायनाय आयदानि सेनियर केटेगरि थाखोआव ब्रन्ज मेडेल मोननो हानाय बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय जारिपारा गामिनि चन्दन ब्रह्म आरो मयना ब्रह्मनि फिसाजो नम्रता ब्रह्मखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आंगो न'आव बरायहैनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि नम्रता ब्रह्मनि ब्रन्ज मेडेल देरहानो हानाया बाक्सा जिल्लाजों लोगोसेनो आसामनि मादावनो मिथिसार जानो हादों आरो इयुन जोलैनो गावनि रोंगौथि दिन्थिनो हानायजों लोगोसेनो थुलुंगाखां सम्पद महरै बयखौबो मुहिहोनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।